हेल' लोगोफोर नेचार पाब्लिकेशन इउटुब चेनेलाव साफ्रोमखौबो बरायग्रोबाय। दा बे समाव नोंथांमोननो सिगाङाव दिन्थिनो नालाय दिनै 30 सेप्तेम्बरनि कारेन्ट एफेयार्स आरो निउज डेइलि निउज आपडेटनि सोमोन्दै नोंथांमोना बेवहाय नुनो मोननाय जागोन। जायफोर नोंथांमोना फरायसा बिथांमोनहा कारेन्ट एफेयार्स हिसाबै लानो हागोन आरो जायफोर नोंथांमोनहा फरायसा नङा बिथांमोनहा नलेज एबा डेइलि निउज हिसाबै बुथुमना लानो हानाय जागोन बेयाव। दा बेयाव नोंथांमोननो जेसेबां हायो बिनाय बादियै नोंथांमोननो राव सावगारि आरो गासैखौबो डिटेल्सै होनो लानाय जादों। सिगांनिफ्राय साबसिन बेयाव बानायलांनो नाजागासिनो दङ नोंथांमोननि सुबिदानि थाखाय। दा फारि फारि जायफोरा नायलांगोन नुनो मोनगोन। बे आंनि ब्लग पेज, बे ब्लग पेजनि गेजेरजोंनो आं बहायनो ब्लगावबो पस्ट होदों आरो बेखौनो नोंथांमोननो स्क्रिन भिडिअ खालामनानै दा खिन्थालांबाय थागोन। फारि फारि नायलांबानो जाबाय। जा फार्स्टआव नुनो मोननाय जागोन इउनियन मिनिस्ट्रि अफ हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयारनिफ्राय डक्टर हर्षवर्धनआ थांनाय 29 सेप्तेम्बराव कभिड-19नि थाखाय मोनसे बुकलेट फोसावदों होनदों आरो बे बुकलेटआ गाहायै सोरनि बबे डिपार्टमेन्टनि जागोन। दा बे जाहैबाय इन्डास्ट्रि सेक्टरनि थाखाय बे बुकलेटखौ फोसावदों आरो बुकलेटनि मुंखौ सेफ वर्कप्लेस गाइडलाइन होननानै बुंनाय जादों। नोंथांमोननो दिन्थिनाय जादों। नैबे जाहैबाय हर्षवर्धन बिथां आरो नैबे जाहैबाय बुकलेट नोंथांमोन सावगारियाव दिन्थिनानै होनाय जादों। नैबाव दंमोन डिटेल्सआ स्क्रिनशट खालामनायखाय बारा गिदिर नुनाय जायाखिसै। बेनिफ्राय नुनो मोननाय जागोन नाम्बार 2आव दा बावैसो बबे रायजोआ कर'ना भाइरासनि गोहोमनि गेजेरावबो इलेक्सन खुंफुंनो आखायाव लादों होनदों, जेराव कर'ना रोगिफोरखौबो भट होनो हानायनि खाबु खालामना होनाय जागोन होननानै फोसावनाय जादों। दा बे रायजोआ जाहैबाय बिहाराव इलेक्सन जानो नागिरगासिनो दङ दा कभिड-19 पेन्डेमिकनि समावबो। दा बे दानिया बेजों सोमोन्दो गोनां माखासे नोंथांमोननो डिटेल्स होनो नागिरदों। दानि चिफ इलेक्सन कमिशनार बिथाङा सोर? दा चिफ इलेक्सन कमिशनार बिथाङा जादों सुनिल आर'रा आरो सावगारियाव नुनो मोनगोन बिथाङानो सुनिल आर'रा। दा जोंनियाव भारतआव मा दङ? इलेक्सन खुंफुंनो थाखाय चिफ इलेक्सन कमिशनार दं आरो बिनि आन्दाराव सानै इलेक्सन कमिशनार दंबावो आरो सासेया चिफ, बे चिफआनो जाहैबाय सुनिल आर'रा आरो बिनि गाहायाव सानै चिफनि गाहायाव सानै इलेक्सन कमिशनार थाबावो। दा बे सानै इलेक्सन कमिशनारा दा सोर जाना दङ बेखौ नुनो मोननाय जागोन। बे जाहैबाय नोंथांमोना नुगोन सानैया जाहैबाय राजिब कुमार आरो सुशील चन्द्र। दा बावैसो दहाय चिफ इलेक्सन कमिशनार सुनिल आर'रानि खोथा बुंदोंमोन। दा बिथाङा हसियारपुर पान्जाबनिमोन आरो बिथाङा IAS रिटायार्ड मानसिमोन नोंथांमोना नुदों। दा बिनिफ्राय नुगोन नाम्बार आरो मोनसे खोथा गोसोआव लानो हागोन, नैबे सुनिल आर'राया 23rd चिफ इलेक्सन कमिशनार भारतनि, बेखौबो गोसोआव ला, बेखौबो सोंनो हागौ। बेनिफ्राय नुनो मोनगोन नाम्बार 3आव बावैसो बबे रायजोआ, बबे स्टेटआ PATA ग्रेन्ड एवार्ड 2020 खौ देरहानो हाखो होनदों। दा बे जाहैबाय नुनो मोननाय जागोन नोंथांमोना केरेला रायजो आरो बेखौ बेंककआव खुंनाय जादोंमोन 24 सेप्तेम्बराव, थांनाय 24 सेप्तेम्बराव। दा PATA जाहैबाय दा पेसिफिक एसिया ट्राइबेल एस'सिएशन, बेयो बाहाय राननानै होनाय जादों। बाहाय देरहानो मोननाय जादों ग्रेन्ड हिसाबै केरेला रायजोआ। नैबो दंमोन केरेला, नोंथांमोना नुदों, स्क्रिनशट खालामना होदों। बेनिफ्राय नुगोन थांनाय 55थि ज्ञानपीठ बान्थाखौ मोननो हादों सोर होनदों। बे जाहैबाय आसुतान नम्बुतिरि, बेयो होनदों मालायालम लिरगिरि आरो बेखौ मानि थाखाय होनाय जायो नोंथाङा डिटेल्स नायनो हानाय जागोन। ज्ञानपीठ एवार्डनि सोमोन्दै नोंथाङा मिथियाखैबा नुनो मोननाय जागोन। गायसनजेनदोंमोन ज्ञानपीठ एवार्ड 1961 एवार्ड हिसाबै होनाय जायो लिटारेरि बिथिङाव, थुनलाइनि बिथिङाव, आरो स्पन्सर्डआ जाहैबाय भारतीय ज्ञानपीठनिफ्राय बेखौ होनाय जायो। बेनिफ्राय एवार्डआव होनाय जायो गासै रिवार्ड हिसाबै 11 लाख होनाय जायोनो, 11 लाख होनाय जायो। फार्स्ट एवार्ड होजेननाया जाहैदों 1965, बेनिफ्राय थांनाय बाराव 2019आव होदों आरो बेखौनो मोननाय जादों आसुतान नैबे दा बुंनाय बिथाङा। ओमफ्राय नोंथांमोनहा बिनि डिटेल्सखौ आरोबाव नुनो मोननाय जागोन, वेबसाइट दङ, वेबसाइटनि लिंक होनाय दं। बेनिफ्राय थांनाय जागोन नाम्बार 5आव दङ बावैसो बबे रायजोआ खुलायै माने उदाङैनो बिरि आरो सिगारेट फाननायखौ बन्द खालामनानै होबाय होनदों, सेलिं अफ सिगारेट एन्ड बिरि, बेखौ। दा बेयाव नुनो मोननाय जागोन महाराष्ट्रआ दा बबे महाराष्ट्रनि केपिटेल मुम्बाइ। दा चिफ मिनिस्टारा जादों उद्धव ठाकरे, नैबे बिथाङा उद्धव ठाकरे आरो बेनिफ्राय गभर्नर जानानै दङ दा भागत सिं कसारि, बे जाहैबाय भागत सिं कसारि। नोंथांमोना नुगासिनो महाराष्ट्रनि दानि प्रेजेन्ट गभर्नर आरो चिफ मिनिस्टार। बेनिफ्राय नुगोन बावैसो बबे बेंकआ इन्डियानि फार्स्ट वार हाउस कमोडिटी फाइनेन्स एप्लिकेसन फोसावदों होनदों। बे जाहैबाय HDFC बेंक आरो HDFC बेंकआव मा नाम बेखौ सिगाङावबो भिडिअ खिथाखांखाबाय। दैलि जायफोरा नायो नुनो मोनो
हाउसिं डेभेलपमेन्ट फाइनान्स कर्प'रेसन आरो बिनि डिटेल्सै नायनो लुबैदोंबा नैबेहाय होनाय जादों HDFC बेंकनि सोमोन्दै नोंथांमोना गुगोलावबो सार्च खालामना लानो हानाय जागोन माब्ला इस्टाब्लिश जादों सोर दा मा प्रेजेन्ट हिसाबै दङ बेखौ नोंथांमोना नायना लाबानो जाबाय। नाम्बार 7आव दङ जन टुनार बिथाङा बावैसो रुंसारि जालांबाय थैलांबाय होनदों। दा बियो बबे हादरनिमोन बा बबे हादरनि गाहाय मन्थ्रिमोन बा प्राइम मिनिस्टारमोन बेखौ सोंनो हागौ। बे कानाडा जन टुनार बिथाङा कानाडानिमोन, बिथाङा रुंसारि जाबाय। कानाडा नुनो मोननाय जादों वर्ल्डनि मेपाव नोंथांमोना नैबेनो लकेसना बिथाङा आरो नैबे जन टुनार बिथांमोन। बेनिफ्राय नाम्बार 8 फ्रम बिहार टु तिहार बिजाबखौ सोर लिरदों होनदों। बे जाहैबाय कन्याकुमार, नोंथांमोना नुदों कन्याकुमार बिथाङा लिरदोंमोन प्रेजेन्टलि आरो बेखौ नुनो मोननाय जादों। आरो बाहाय नुदों कन्याकुमारनि बिजाब बिहार टु तिहार। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 9 बावैसो नेशनेल टेक्निकेल रिसार्च अर्गेनाइजेसना गोदानै चिफ थिसनदों होनदों। बे जाहैबाय अनिल दासमाना। बे अनिल दासमाना बिथांखौ बावैसो चिफ थिसननाय जादों। दा नोंथांमोना नुगोन नेशनेल टेक्निकेल रिसार्च अर्गेनाइजेसननि सोमोन्दै नैबाय होनाय जादों। गायसनदोंमोन 2004। बेनिफ्राय हेडक्वार्टार निउ दिल्ली बेहाय दङ। बेनिफ्राय मट' दङमोन। बेफोर गुबुन बिथांमोननि इनस्टिटिउसननि बागै नोंथांमोना नायनो लुबैदोंबा गुगोलाव एक्सट्रा सार्च खालामनानै नायबानो जाबाय, डिटेल्सै गासिखौबो मोनजोबगोन। बेनिफ्राय जुडिसियारि जाज एन्ड द एडमिनिस्ट्रेसन अफ जास्टिस बिजाबखौ सोर लिरदोंमोन होनदों। बे जाहैबाय आर भानुमति बिथाङा बेखौ लिरनाय जादोंमोन। दा नेचार पाब्लिकेशन इउटुब चेनेलाव जायफोर नोंथांमोना गोदानै फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय, जाहाथे दैलि कारेन्ट एफेयार्स मोननो हानाय जायो आरो नोंथांनि लाइफआ जाहाथे साक्सेस जाहैयो माबा मोनसे बिथांखियाव। दा बे हिसाबै नोंथांमोना गोदानै फैदोंबा खालामनानै लाब्लानो जाबाय, मानो होनबा दैलि मोननाय जायो। आरो नोंथांमोननि सुबिदानि थाखाय फरमार माने सिगाङाव जेसेबांनाखि आङो कारेन्ट एफेयार्स पस्ट खालामदों बेनि मोनसे प्लेलिस्ट बानायनाय जाबाय। बे प्लेलिस्टआव थांनानै नायबानो जाबाय, डिसक्रिपसनाव लिंक होनाय दं। बेनिफ्राय नुनो मोननाय जागोन बावैसो इन्डियान आर्मिया बबे मिरुजों खुंजानाय ओनसोल माने इउनियन टेरिटरियाव सिक्कारा रेस्ट खालामनाय हाबाफारि लादोंमोन होनदों। बे जाहैबाय जम्मु आरो काश्मीराव। आरो जम्मु आरो काश्मीरनि प्रेजेन्टलि सोर मा जाना दं बेफोरनि सोमोन्दै गासैबो मैयानि अर्थात 29 सेप्तेम्बरनि भिडिअ'आव नोंथांमोननो डिटेल्सै होखाबाय, बेखायनो बाहाय होथ'नाय जायाखिसै। बेनिफ्राय नाम्बार 12आव दङ बावैसो डक्टर ईश्वर जास्ट बिथाङा थैनानै थांबाय होनदों। आरो बिथाङा बबे बिथिंनि सुबुंमोन होनदों, बिथाङा माजों सोमोन्दो दंमोन। अब्ला बिथाङा इक'नमिकजों सोमोन्दो दंमोन। बिथाङा सासे गेदेर इक'नमिस्ट आरो बिथाङा थांनाय 2009 मायथाइयाव पद्म भूषण बान्था मोननो हानाय जादों। बेखायनो बियो इम्परटेन्ट जागोन, फैनो हागौ। सावगारियाव नायना लाबानो जाबाय, बिथाङानो जादों डक्टर ईश्वर जास्ट। दा बेखिनिमोन, एसेनोसै। गुबुन भिडिअफोरखौबो नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंक मोननाय जागोन, बेजों थांनानै नायनो हानाय जागोन। आरो बेजों लोगोसे कारेन्ट एफेयार्सखौनो नोंथांमोननो खनसे बुंना होदों, प्लेलिस्ट बानायबाय, प्लेलिस्टआव थांनानै सिगांनि पस्टफोरखौ नायनो हानाय जागोन। आरो थि समाव नायनो हायाबाबो नोंथांमोना बेयाव सार्च खालामनानै नायनो हानाय जागोन। एसेनोसै, गोजोन्थों।